दिनै जोङो बे बिजुलिफारा गामियाव क'र्डिनेसन कमिटि, दुवार ओनसोल नौनोगोर सिखोनाझार प्रदेश डिमान्ड कमिटिनिफ्राय जोङो मोनसे सावरायमेल रायजो राजाफोरजों बेहाय जथुमनायखौ जथुमदों। दा जोङो गुवारैनो सावरायबाय जे जोङो जोंनि गोमानाय हाखौ, दुवार ओनसोल नौनोगोर सिखोनाझारनि जे हा, जोंहा जे राजा बा रानि जायफोर दङमोन होननानै जारिमिनाव गोदोनिफ्राय जों खोनाबोबाय थानायमोन। दा बियो स्राङाव फैबाय जे जोंनावहाय दिनैनि दिनाव राजाबो दं, रानिबो दं, जोंनि हाबो दं। लोगोसे जोंनि जे बे हाया 200-250 बोसोरनिफ्राय जे मोनसे जोङो खुंथाइनिफ्राय जोङो गोजानाव थानांदोंमोन। दा बेफोरखौ गासैखौ लानानै जोङो फारि फारि बिजिर बिजिर जोङो सावरायलायबाय आरो बेहायनि रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय, रेसपन्स होदों आरो धन्यबाद होबाय बे गामि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ। बाथ्राया जाहैबाय जोङो जे फैगौ समफ्राव जे जोङो भारत बा महामान्य जे सुप्रिम कर्ट भारतनि, जोङो बेहाय जोंनि गोमानाय हाखौ लानानै जे ट्रिटिफोर दङ, दुवार सुवारनिफ्राय लानानै सिनसुला ट्रिटि, पुनाखा ट्रिटि आरो लोगोसे जोंनावहाय दिनैहाय जारिमिनबो दङ नौनोगोर सिखोनाझारनि। दा बेफोरखौ लानानै जोङो स्पस्त' जे जोंनि गोमानाय हाखौ बा जोंनि अधिकारखौ जोङो निस्सय मोनफिनगोन होननानै जोङो फैगौ समाव सुप्रिम कर्टआव मोनसे केस फाइल खालामनो नागिरदों बा सुप्रिम कर्टनिसिम थांनो नागिरदों। आरो जोङो फोथायनाय दं जे सुप्रिम कर्टआ बे जोंनि गोमानाय हा बा जोंनि जे रायजो बा राजानि जे अधिकार बा बे हालामखौ लानानै जोंनि जे खुंथाइ दंमोन, दा भारत सरकारनि सिङावनो, भारतनि संबिधाननि सिङावनो जेन' जोंनो थाबैनो बे एलेखाखौ लानानै 18 दुवार्स इनक्लुडिं सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम, तिस्तानिफ्राय लानानै सदियासिम बे 18 दुवार्सखौ लाफानानै जे नौनोगोर सिखोनाझारनि जे खुंथाइ, बे खुंथाइखौ जोङो भारतनि संबिधाननि सिङावनो मोनसे आलादायै मोनसे न'खर रायजो बा रायजो सेपारेट स्टेट जेन' भारत सरकारा थाबैनो दानानै होयो। बिनि जुनै जोङो हा हुनि खोथाखाय जोङो गासै ट्रिटिफोरखौबो लाजोब्बाय। लानानै जोंनाव दिनैहाय गासिबो जोंनाव डकुमेन्टेसना दंजोबो। थ' लोगोसे जोङो होनदों, नोंथांमोना बे ट्रिटिफोरखौ फरायब्ला बुजिगोन जे बे हाया जेब्लानाखि भारत साधिन जाखांनायनि उनाव 1949आव इन्सट्रुमेन्ट अफ एक्सेसन जेब्ला जायो, बे हाखौ मानो आसामा सोनो हादिया बे 18 दुवार्स बा सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम? बा नोङो कुचबिहार महाराजाबो 28 आगस्ट 1949 मार्जारजों बे 18 दुवार्स आरो नौनोगोर सिखोनाझारखौ मानो सोनो हादिया? बा नोङो बे हाखौ भुटाना फ्रेन्डशिप ट्रिटिनि नामैसो दिनैनि दिनावहाय बे हाखौहाय भारतजों सोनानै दोननानै दङ। दा लोगोसे जों बे स्पस्त' जाबाय जे बे हाया भुटाननिबो नङा, सिक्किमनिबो नङा, भारतनिबो नङामोन, आसामनिबो नङामोन, कुचबिहारनिबो नङामोन। दा ओंखायनो बे मथा मथि 50,000 स्कुवार किल'मिटार जे बे हा हालाम, बे हालामनि गासै तथ्य आरो जारिमिना दिनै जोंनि सिगाङाव। दा बेफोरखौ लानानै जोङो फैगौ समाव सुप्रिम कर्टआव मोनसे पिटिसन हैगोन आरो बिनि जुनैनो गासै रायजो राजाफोरखौ जोंनो दरखार आरो बिसोरनि सहाय सहजिदाखौ जोंनो दरखार। दा बेफोरखौ लानानैनो जोङो परबर्ति टाइमाव गामि गामि, ओनसोल ओनसोल, टाउन टाउन गोरों गोरा इन्टेलेक्सुवेलफोरजोंबो जोङो सावरायगोन बा गिदिंगासिनो दङ जोङो। दा निस्सय जोंनि बर' हारि बा जोंनि जे जाथि हारिनि जे गोलाव समनिफ्राय मोनसे डिमान्ड आलादा न'खर रायजो बा सेपारेट स्टेट, बेखौ जोङो स्पस्त' खालामो। जों फैगौ समफ्राव जोङो थाबैनो आलादा रायजो बा नौनोगोर सिखोनाझार दुवार ओनसोल हालाम बे रायजोखौ जों मोनफिननो थांगासिनो दं। बेनो जाहैबाय जोंनि नौनोगोर सिखोनाझारनि जारिमिनारि। आरो बे जाहैबाय नोंना नोंथांमोना जेब्लानाखि जे सालास्ताम्बा राजाया म्लेसा डाइनेस्टि गायसनखाङो बा बिनि प्रफेसरखौ लानानै राजधानि खालामनानै जेब्लानाखि 21 जन राजाफ्रा खुंखाङो, थारमाने दानासुर, बानासुर, बान राजा मोन थैखांनायनि उनाव बे म्लेसा डाइनेस्टिखौ सालास्ताम्बा राजा गायसनखांनायनि उनाव, खुंथाइ खुंखांनायनि उनाव जेब्लानाखि 10 दा सेन्सुरिसिम बिथांमोना खुङो, 7 सेन्सुरिनिफ्राय। दा बे डाइनेस्टि बायफुरखांनायनि उनाव जेब्ला मुगलफ्रा बे डाइनेस्टिखौ गाग्लोबो, बिनि उनाव बुरलुंबुथुरनि साहा 1191निफ्राय बे 12 चिफटेन्स। अफ मेस चिफडम्सनि जे जायफोर माने चिफटेन्सफोर दंमोन, थारमाने बे बुरलुंबुथुरनि साहा बे एलेखाखौ नाहि आहम नाहि नोङो कुचबिहारि कच, बे एलेखाखौ रावबो खुङामोन। बाव गोदोनिफ्रायनो चिफटेन्सफोरनि राज सोलियोमोन। दा बे चिफटेन्सफ्रानो, नोंथांमोना मिथिगौ, बे 18 दुवार्सखौ लानानै 12 Chieftains of Confederacy of Mech Chiefdoms होनो। थारमाने 12 जन बिरगोन बे एलेखाखौ अरायटाइम खुंबोबाय थायोमोन आरो बाव खुनु मुगलनि प्रभाब गैया आरो बे एलेखायाव खुनु आहमनि प्रभाब गैयामोन। जेब्लानाखि माबा मोनसे घटना जायो, बिसोर 12 जन मिलायनानै बिदा फंबायनि फिसा, बिदा फंबायनि फिसा, बिसोरो गासैखौबो होखारहरोमोन। थारमाने बे एलेखा स्वाधीन भाबैनो जोंनि 12 जन चिफटेन्सफ्रा बे एलेखाखौ खुंबोयोमोन। दा बिनिफ्रायनो फैयै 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 जेब्ला इंराजि मायथाइनि 1991 नौनोगोर सिखोनाझारखौ लानानै बे 12 चिफटेन्सनिफ्रायनो जे नौनोगोर माने जायगा आरो बे मोनसे राज मा होनो थावनि आरो लोगोसे जाहैबाय सिखोनाझार होननाया मोनसे जायगानि मुं। दा बे 1191आव अख्रांफा मुराद बिथाङा बे नौनोगोर डाइनेस्टिखौ गायसनो। मुराद माने गोदो बर'आव मुराद होनामोन, राजा होनामोन मुराद। अख्रांफा माने राजांखा राजा, महाराजाखौ होनो अख्रांफा। दा बुंनो थाङोब्ला 850 बोसोर मिनिमाम बिनि सिगां नौनोगोर सिखोनाझाराव जोंहा डाइनेस्टि दंमोन, राजा दंमोन, रानि दंमोन। दा बियो बिथांमोननि मोनसे क्रन'ल'जि बा बंसाबुलि फैयै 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 फैनानै जोंनि नौनोगोरा, सिखोनाझार नौनोगोरा 1700 खृष्टाब्दआव बायफ्रुयो। थारमाने 1774आव बे बिदांस्रिया जेब्ला ब्रिटिशफ्राबो ओरै दावबोयो, इस्ट इण्डिया कम्पानिया, दा बे समाव जे ब्रिटिश फौजजों आरो बे बिदांस्रि मानि फौजजों जेब्ला संकस दैयावहाय जुद्ध जायो 1773नि उनाव, दा बे समावहाय बे बिदांस्रिया मोनसे ट्रिटि होनाङो। ट्रिटि माने सुक्ति होनाङो। बे सुक्तिनि कन्डिसनानो जाहैबाय जे गतै नौनोगोरनि सायाव मोनसे टेक्स बहायो 1 कौटि 90 लाख। नोंथांमोनाबो फरायला मिथिनो हागोन बै समनि। लोगोसे जाहैबाय जम दैनो मोना जुद्धआव जेननायखाय, जे नौनोगोरबासिया आरो हाथियार दैनो मोनला। जम माने हाथियार। लोगोसे फिसा बंस' गैयैखाय सांग्रेमा होनानै फिसा हिनजावखाय डक्ट्रिन अफ लेप्सनि ताहेत सत्य बिलुप्तिनि आयेनजों गतै नौनोगोरखौ सेना लानायनि मोनसे षडयन्त्र ब्रिटिशफ्रा खालामो। दा बेनो जाहैबाय जोंनि नौनोगोरनि बायफ्रुजेननाय डाइनेस्टिया। बेनि उनाव ब्रिटिशफ्रा 17 सेन्सुरिनि उनाव बे नौनोगोरखौ डिभाइड एन्ड रुलनि पलिसियाव फिसा फिसा राजा गायसननानै जे टेक्सफोरखौ 1 कौटि 90 लाख जे गायसननानै होजानाय बा बहायनानै होजानाय नौनोगोरनि सायाव, बेखौ मोननो जुनै ब्रिटिशफ्रा फिसा फिसा बिजनि राजा, सिलिला राजा, अभयापुरि राजा, गौरिपुर राजा बेबादि खालामनायसै। दा बे रोखोमै नौनोगोरखौ हामेसानि जुनै सिफायग्लुंनो बा नोङो डाइनेस्टिखौ फोजोबनायनि मोनसे षडयन्त्रजों जेन' बे लेखानि सासनखौ ब्रिटिशफ्रा अराय टाइम मोनबाय थायो, बे रोखोमै जोंखौ षडयन्त्र खालामनानै बै टाइमाव जे जोंनि मुराद अख्रांफा गायसननाय जे नौनोगोर सिखोनाझार बे हादोरखौ सेनानै लायो। आरो परबर्ति समायाव सिखोना जोहोलावनि जे बंस' बा नोङो बिदांस्रिनि जे बंस', बियो फैयै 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 फैनानै दिनैहाय जोंनि मोगथाङाव रानि राजकुमारि दैमारिया दिनै बिनि लेगेसिया दङ। लोगोसे जाहैबाय जोंनावहाय आरोबाव गोबांथार माने लेगेसिफोर दङ, जेखौ जोङो परिबर्ति समायाव सुप्रिम कर्टआव जों प्रडिउस खालामहैगोन। दा बिथांनि बंस' फिरि फिरि 12 फिरिनि उनाव जे श्रीमा बा बि बिदांस्रिनि फिसौ बियो जोंनाव दङ। दा बिथाङानो नौनोगोर सिखोनाझार दुवार ओनसोलखौ लानानै मोनसे सुप्रिम कर्टआव क्लेम खालामगोन जे जोंनि हा, जोंनि डाइनेस्टिनि हामोन, बेखौ मोनफिननो जुनै जोङो सुप्रिम कर्टआव जायनि जुनै केस होनो थांगासिनो दं। लोगोसे गतै जातिय दल संगठन बा बिभिन्न दल संगठना जों लोगोसे सापर्ट होगोन। थारमाने बिथांनि टाइटेला जाहैबाय जिलिदद्वार राजकुमारि रानि दैमारि। बिसोरनि बंस'फोरखौ जिलिदद्वार होनोमोन। दा जिलिदद्वार माने दुवार ओनसोलनि दरखं बे बेंग्राफोरनि जायफोर मेन 18 दुवार्सजों लोगोसे सदिया फ्रन्टियार ट्रेक, लादाख दुवार जायफोर दरखंखौ बेङोमोन, बिसोरनो जिलिदद्वार आरो बिसोरनि बंस' डिसेन्डेन्सफ्रा दिनैसिम दङ। ओंखायनो जों स्पस्त'। लोगोसे जोंना दुवार हालामनि दुवार वारनि सिनसुला ट्रिटि, पुनाखा ट्रिटि, 1949 आफ्टार इन्डिपेन्डेन्सनि ट्रिटि, इन्ड' भुटान फ्रेन्डशिप ट्रिटि जायखौ होनो, बेहाय रोखा लिरनाय दङ, बे हायाव जुदि माबाफोर। भबिसतआव जुदि डिसपिउट एराइज जायोब्ला बहाय भुटान आरो भारतजों सरखारजों सावरायनानै बा जाय जों दिनै हा बिबाय, डिसपिउट एराइज जाबाय, जोंजों रायलायनानै, त्रिपाक्षिक रायलायनानै बे हालामनि सायाव समाधानखौ खालामनाय होनाय जागोन होननानै लिरनाय दङ। लोगोसे बे हाया भुटाननि नङा, जों स्पस्त' भाबै होनगोन। भुटाननि हाया 32 स्कुवार किल'मिटारल'मोन। बेखौ 1949आव घुरायफिनना हरनाय जादों जवाहरलाल नेहरुमोना। थारमाने देवथां दावांगिरिया जेब्ला 1864-65नि जुद्धआव बे एलेखाखौ ब्रिटिशआ भुटाननि टेरिट'रियाव हाबनानै बांसिन एलेखाखौ सेहैनो हायो, भुटियाफ्रा खारबाय। दा बेखौ बिबाय थाफिनोमोन बिसोरो। मानसिफ्रा होनो जोंनि मिसकनसेप्ट, गोरों गोराफ्रा होनो गासैबो बले भुटाननि गोजामोन। भुटाननि हाखौथ' गथाय हरफिनबाय, 1949आव गथाय हरफिनदों। दा बे बाखिया थानाय 50,000 स्कुवार किल'मिटारा सोरनि हा? आरो नोंथांमोना नायनो हागोन ट्रिटि जे 28 आगस्ट 1949आव कुचबिहारा भारतजों मार्जार जादों। कान्चन प्रभा देबिया जादों 1949आव। गपिनाथ बरदलैनि नेतृत्वआव 1947नि उनाव 1949आव सामिल जादों। होमब्ला बे हालामखौ मानो सोनो हायाखै? बे हालामा जाहैबाय जोंना 8 आगस्ट 1949आव आलादा भाबै दार्जिलिंआवसो एग्रिमेन्ट जानानै हाबदों। होमब्ला बे स्पस्त', बे हाया आसामनि नङा, बे हाया कुचबिहारनि नङा, बे हाया भुटाननि नङा, बे हाया सिक्किमनिबो नङा। बे हाया जाबाय नौनोगोर सिखोनाझारनि डुवार्स, 18 डुवार्सजों इनक्लुडिं जे दुवार ओनसोल नौनोगोर सिखोनाझार प्रदेशनि हा, जिखौनाखि जों मोननो परिबर्ति टाइमाव सुप्रिम कर्टआव थांगासिनो दङ आरो जोंनि रायजो मोननाया खाथिसै होननानै रायजो राजाफोरखौ जोङो दिनै 100% जोङो आस्वास होदों। मानोना जों मिथिगौ बे ट्रिटियानो साफिसियेन्ट, लोगोसे जोंना जारिमिनबो थाबावबाय। दा बिनि अनगा जेबो राहा लामा गैला बर'फोरनाव। जुदि न'खर रायजो, आलादा रायजो नांथारगौब्ला बे मोनसेल' लामासै। बेजोंनो ज' ज' जोङो गनतान्त्रिक प्रक्रियाजों गान्धीजिनि नितिजों थांनानै जोङो जोंनि डिमान्डफोरखौ साबायस्थ' खालामगोन। आरो गोख्रैनो जों खोनानाय मथेब्ला 2024निनो डिसेम्बर मासनि उइन्टार सेसन पार्लामेन्टारि बर्डआव सातथा गोदान रायजो जानो थांगासिनो दं, जायनि जुनै जों होनदों, जोंबो मालायनि रायजो दानो नागिरनाय समावनो मुरामुरि मालायनो ओंखाम खुरना होनो, गावनि फिसाफोरनो ओंखाम खुरनो होनाय टाइमाव जोंबो ग्रोब सहैनानै जोंबो मोनजाफागोनखौ जोङो रायजो राजानो फोरमायदों। आरो जोङो 100% जों देरहागोन आरो जोंनि भबिसतआ मोजां आरो रायजो मोननाया खाथां। धन्यबाद।